हाग्रामा महिलारी मुर्दाबाद हाग्रामा महिलारी मुर्दाबाद मुर्दाबाद। हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव किटांकि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन रोखोमनि मोनसे भिडिअसो लानानै फैनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, अब्लासो बुजिगोन। रायजोफोर हयथ' नोंथांमोना नैबे सावगारियाव होनाय बिथांखौहाय सिनायखायो। बिथांनि भिडिअखौ आं मानो लानानै फैनाय जादों मिथिगौना रायजोफोर? बिथांनि बुंनाय मथेब्ला हाग्रामा महिलारी सारखौहाय बिथाङा बुंजानायखौहाय बादों आरो इउपिपिएल पार्टिखौहाय इनडाइरेक्टलि बिथाङा नेवसिगारनाय जोङो बिथांनि माखासे भिडिअखौहाय नायनानै आन्दाज मोनदों। दा आं मोनसे कुइसन खालामनो सानदों रायजोफोर, बिथाङाथ' सासे बर' हारिनि गेजेरावहाय फावथिना दिन्थिग्रा यानिकि ड्रामा आर्टिस्ट, नंगौना नङा? नोंथांमोनाबो मिथिखायो बियो ड्रामा आर्टिस्ट बर' हारिनि। दा सासे सेलिब्रिटिस ड्रामा दिन्थिग्रा मानसिया पलिटिकल पार्टिनि गेजेरावहाय हाबसननानैहाय बेबायदि बाथ्रा बुंनाया मोजां नङा। ना बिथाङा सासे बिपिएफ पार्टिनि स्पोक पार्सनसो नामा? हाग्रामा महिलारी सारनि स्पोक पार्सनसो नामा बिथाङा? दिनै आं बेखौसो सानदों। मानोना बिथांनि भिडिअखौ जोङो नायोब्ला नोंथांमोनाबो सानगोन बिथाङाबो सायख'नो रोङि सासे सुबुंसो होननानैहाय नोंथांमोना बयबो मिथिगोन। दा बेनिखायनो आं कुइसन खालामनो सानदों आरोना, एम अख्रां बर', नोंथाङा सासे बर'नि ड्रामा आर्टिस्ट ना हाग्रामा महिलारी सारनि सासे स्पोक पार्सन? आं बेखौ नोंथांनियाव कुइसन खालामो। नोंथाङा आर्टिस्ट हिसाबै आर्टिस्टैनो ड्रामा खालामलांबाय था, बयबो रायजो राजाया नोंथांखौहाय अनसायगोन। जेरै नों ड्रामा आर्टिस्ट दिन्थिदों, जेरै नोङो आर्टिस्टआवहाय नोङो बाहागो लादों, बेबायदिनो सेलिब्रिटिसफोरजोंहाय थाफानानै खामानि मावलां, अब्ला नोंथांनि थाखाय लाइफआवहाय साक्सेसफुल जागोन। नाथाय बेबायदि पलिटिक्सआव ओंखारनानैहाय गावनि फेसबुक पेजजोंहाय बेफोरबायदि बाथ्रा जुदि नोङो बुंनानै होयोब्ला, अब्ला नोंथांखौहाय बर' रायजो राजाफ्रा माब्लाबाबो गनायनाय नङा आरो मोजांबो बुंनाय नङा। हयथ' नोंथाङा बे भिडिअखौ होनायनि थाखाय आंखौ गाज्रिबो मोनदों जानो हागौ, आरो रायजो राजाफ्राबो जायफ्रा बेखौहाय सापर्ट खालामदों बिथांमोना गाज्रि मोननो हागौ आंखौहाय। नोंथांमोना साननानै नाय, दिनैनि इउपिपिएल सरकारा नैबेसेखिनि खामानिखौहाय मावजोब्बाय। बे खामानिखौ 17 बोसोरावहाय हयथ' बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारी सारा माब्लाबाबो सानखांनो हायाखैमोन, हयथ' मावनो सानाखैमोन, मावब्ला हागौमोन, हायैनि खोथायानो गैया। नाथाय बिथाङा मावनो सानाखैमोन। दा बियो गासैबो बर' हारिनि थाखाय मोजांनिनो खामानि। जेरै कास्टम बसुमतारी नोंथाङा बुंदों इउपिपिएल सरकारखौहाय जेबो मावाखै, बेयावनो फरायनानै नाय मा मा मावदों। आरोबाव बिनि अनगायै गोबां दंबावो रायजोफोर, बेयावहाय माथ्र बेसेखिनिखौल' आङो नोंसोरनो होनानै होदों। बेखायनो आं बुंदों, मिस्टार एम अख्रां बर', नोंथाङा गावबागावनि लामायाव गावबागाव थाबायनानै थांबाय था, गावबागाव खामानि मावबाय था। बेफोरबायदि पलिटिकेल पार्टियाव हाबसननानैहाय जानला मोनला मानसिफोरखौहाय बाथ्रा बुंलाबायना होनायनिफ्राय गोजानाव था, बेनो बेस्ट नोंथांनि थाखाय। आंबो मोजां मोनो नोंथांखौ, नोंनि फाव फेशनफोरखौहाय, नोंनि ड्रामा खालामनाय, नोंनि एक्टिंफोरखौहाय आंबो नायनानै मोजां मोनो। नाथाय नोंथाङा जुदि पलिटिकेल पार्टियाव हाबनानै बेफोरबायदि नंथारै बाथारै गनायजाथावै, जोङो जायखौहाय मिथिखागौ, मिथिखानाय बाथ्राखौनो नोंथाङा जुदि फोरमायलाबायनानैहाय जानला मोनला भिडिअ बानायोब्ला रावबो मोजां मोननाय नङा। दा नोंथांमोनासो मा सानदों, बेयो नोंथांमोननि सायावसो। दानिया फैदो रायजोफोर, बारग' एन्डे बिनि 10 बोसोर जेलाव थानांबाय बे स्टाफफोर, ओमफ्राय 10 बोसोरनि उनावहाय न'आव फैबाय। ओरैबायदि दुखुनांथाव बिखा बिख्लो, ओरैबायदि दुखुनांथाव रायजोफोर। बिथांनि मिसेसआ गैला माने गुबुन हौवाजोंहाय जुलि जाहैबाय। माबायदि हिनजाव बियो दे बुंलाय?
भिडिअखौ नोंथांमोना खोनायोब्ला ओरैबायदि दुखु मोनगोन बिथाङा बेस्रा गाबदों न'खरनि गामिनि गासैबो बे आइजोखौहाय लिंहरफिनदों 10 बोसोर जेलाव थाहैबाय बेस्रा बेबा बेसेबां समावहाय बिनि बिसिया खारखो माबे समाव खारनानै थांखो नाथाय जेलाव थाहैनाय हौवानि बिसिया जुदि गुबुन हौवा लाहैयोब्ला माबायदि आखुनि हिनजाव जाथावना सानलाय एसेबां दुखु दाहा एसेबां बेस्रा जेलाव लांनानै दोनहैजाबाय बेखौहाय दाव दाव खालामनांगौमोन बेखौ नेनांगौमोन माब्ला फैगोन नाथाय बेखौहाय जोगारनानैहाय गुबुन हौवा लाहैनाय बेबायदि आखुनि हिनजावखौहाय मा खालामनांगौ नोंथांमोना एसे कमेन्टआव फोरमायहरदो आंथ' सानदों रायजोफोर जाय गामिनि मानसिया जाय रायजो राजाफ्रा बे हिनजावखौहाय फिसाय दंखायो होनना मोनथिखानानैबो जुलि हैदों बेखौहाय थाबैनो हमनांगौ गामिनि मानसिफोर आरो जुलि होग्रा आरो हौवा बेखौहाय थाबैनो हमनांगौ आरो जेलाव फाथायनांगौ जेरै बे मिस्टार गान्दा बिथाङा 10 बोसोर जेलावहाय थानांदों बेबायदिनो बिनि गोदान हौवाखौबो 10 बोसोर जेलावनो दोनहरनांगौ दा नोंथांमोननि थाखायब्ला मा सानदों नोंथांमोनालाय फै जोङो खोनासङि बिथांनि भइस ब्रकेन हार्ट टाचिं मिथिबाय दा एसेबां दुखुनांथाव भइस नोंथांमोना खोनासंनानै ला जोबजासिम जोबथेसालिनिफ्राय गोबाव सम जोबथेसालियाव गावनि जिउखौ जाबन जुबन होनानै दिनै सारमोननि अननायाव आङो न'आव फैनो जोबथेसालिनिफ्राय गनानै आं न'आव सफैबाय दा सफैनानै आं माखासे मानसिखौ लोगो मोनफैयाखै दा आंनि फेमिलि गान्थ्रि बसुमतारिया दा बे न'खरखौ नागारनानै थांदों आरो बियो जों खोनानो मोनदों बा जों आसा खालामदों फिसाफोर दङ नै फिसौजो सासे मोनबाय बे बिमा बिजामादै फिसाला ओमफ्राय बिहा सोलायनायनि थाखाय आंनि हिन्जावा गोसोखौ सोलायनायनि थाखाय बुहुद सम दङ मालाबाबो दासान आं दिनै गुबुन हौवाजों गावनि बुहुलाव हाबा जाहैफ्लांबाय होननानै दिनै आं नों फैफिनोब्ला आं नोंखौ दाबो बजबनानै लागोन आं दा गुबुन हिन्जाव लानाय माने नोंनि फिसाफ्रा सान्थि थानाय नङा बिमा गोदाव सोराव जागोन आं बेनि थाखायनो नों आंजों फैफिनोबा आं नोंखौ बजबनानै लागोन जे सिगाङाव जेरै संसार जाबोदों बेबायदि संसार जागोन जेबो सिन्था खालामनो नाङा नोङो सिगाङाव आंनि माखासे भुलफोरबो दंमोन जानो हागौ आंखौ निमाहा होनो ओमफ्राय जों नोंखौ जे गासिबो नोंखौ आङो गासिबो दायफोरनि बिसिबां दाय दं आं नोंखौ खेमा होगोन बिमा नों फैफिन आं एसेबां आसा खालामगासिनो नोंनि फिसालाया दिनै न' सिङाव उन्दुआ बिराद लोमजागासिनो दिनै बिफाखौ मोनबोबाय बे हास्थायै दाना बिफानि खहायाव मा जाहैबाय बे आइखौबो जों बयबो जयैनो मोनसिमजोबबा हामगौ होननानै सिन्था खालाम लोमजागासिनो दङ नों फैफिन नोंखौ जों गोदाव सोराव खालामा मालाबाबो दा जेन'बा बिसोरथ' हाबा जाहैदों नोंगौ आंजोंथ' डाइभर्स जायाखै आं जेलावसो दंमोन आंजों फाथैलाय बिसियाखै दा आंहा बुंनांगौआ बेनो बै मोनसोरगाव गामिनि बे बिथांमोनहा सासे गथ' गथाय गोनांखा मानसिखौ बोरै हाबा होनो हाखो बेहाय जेन'बा बे गामिनि गारजेन मानसि गैया नामा बेखौ साननो हानाय सासे फिसाय गोनां बेबो गुबुनबा जेबो नङा आं दिनै हारिनि जिउ बाउसोमग्रा बेनि हिन्जावखौ दिनैहाय बे जायगायाव बेनि रायजोआ बोरै हाबा होनो हाखो बे गावबुराया बोरै हाबा होनो हाखो बिनि हाब भाबखौ मिथियाबा दा खोथाया बे फैदों आंनि हिन्जावखौ अननानै हगारहर जेबो नङा जों गासिबो रायजो राजाखौ लानानै जों मिलायगोन जों बेहाय दावराव दावसि जाया नांलाय खमलाय खालामा दा बिथाङा आंनि हिन्जावखौ लांनानै दंहैयो बिथांनिसिमबो आं नोंखौ जेबो खालामा नोंखौ आं जेबो केस खालामा आंनि हिन्जावखौ मोजां हगारहर आं खावलायदों आंहा गथ'फोर दङ आं नोंसोर सिगाङाव संसार जाबाय
बेखौ नों जेबो साननो नांला हिनजावखौ आंनो हरफिननांगौ नामा आङो बिनि सायाव मा आं जुदि बिथाङा जुदि आंनो हिनजावखौ हरफिनाब्ला आंहा गोबां एभिडेन्स दङ आरो बे एभिडेन्सनि गेजेराव आङो माने सहायनांगोन आङो समाजनि हेफाजाब लानांगोन आइ आफाखौ हेफाजाब लानांगोन आं बिथाङा हराबा आङो आइ आफाजों समाजजों गोरोबनानै आङो बेखौ एफआइआर होनाय जागोन हिनजावखौ आंनो नांगौ आरो समाजनि माखासे गोनांथि लानाय जागोन माखासे खोथाया बेखौ हरसिमाबा समाजनि आयेन बायदि आं खारगोन आरोखि नङा जोंहा जेबो माबा आपत्ति गैया फैफिननानै थाफैनो हागोन न'आवनो फैफिननो दे नों जोंखौ जों दाबो नोंखौ नेनानै दङ बाबाया जेबो खालामा बाबाया नोंखौ जेबो खालामा नों फैफिननो हागोन जों नोंखौ गोसोखाङो फैफिनदो नों आयै जोंखौ अननानै आङो बिहामजोखौ बै समनिफ्रायनो आङो नेनानै दङमोन नाथाय मानि आंनि फिसालाया बिसिबां बोसोर जेल जानांदों फिसाला गैयैयाव नों मानो मालायनि खोथा लानानै बेबादि हाबा जाखोमाहैया आरो बे रायजोआबो मानो फिसाइ गोनां फिसा गोनांखौ मानो हाबा होखुमानानै होखो जोंहाबो समाज दं जोंहाबो रायजो राजा दङ आरो मोजां मोजां नों फैफिनदो अननानै जों नोंखौ जेबो खालाया अननानै फैयोबा जोंनोबो मोजां नोंनि फिसाया दि बेसेबांबा गोबावनिफ्रायनो जेल जानानै दा नोंखौ हास्थायनानै दं आरो उन्दैनिफ्रायनो गारनानै थांबाय बे गथ'फोरखौ आङो उन्दैनिफ्राय फेदेरजासे आं खांबोबाय दिनै बिफा मोना बिमा मोना जानांबाय फिसौफ्रा बुद्धि रोंजोब्बाय सासेया हाबा जाबाय बेखौ अननानै नोङो फैफिनथारनांगोन जोङो आरो फैफिनाबा जों एरेस्ट खालायनाय जागोन खुलुमबाय आं नैबे जोंनि गान्दानि न'खरनि आरो गामिनि जानानै आं बेखौनो बुंनो लुबैदों जे बिनि हिन्जावा जे बे गोबाव जेलाव थानाय समावहाय जे दस्राजों बेबायदि एसे मोजां मोनलायनाय बायदि जानानै खारखोमालांनाय साइसआवसो जादों दा बेवहाय बियो गोबाव सम जेलाव जानानैबाबो बियो दिनैहाय न' फारसे सफैफिनबाय दा न'आव सफैनानै बियो मोनफैबाय जे बिनि हिन्जावा गैया आरो बिनि न'खरा बेसेबां दुखुआव सैनानै दङ गथ' गथायफ्रा आलाय सिलायैनो देरबोबाय दा बिसिनि न'खरा दा खौसेयै आरो बियो गावनि असे बिसिखौ हास्थायफिनदों दा जोंबो बेखौनो लुबैयो जे कान्ट्रिया अननानै जे गावनि फिसाय आरो फिसाफोरखौ मोखां नायनानै आरो न'खरखौ मोजां खालामफिननो जेन हास्थायो आरो गावनो गोसो जानानै जुदि बेवहाय फैफिनोबा बे न'खरा गासिबो वेलकाम आरो रायजोफ्राबो बेबायदिनो वेलकाम आं बेखौनो बुङो आरोना अननानै फैफिनदो बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो बिजामादै जानानै आइखौ खावलायदों नों फैफिनदो आयै जोंनि मोखांखौ नायनानै आफायाबो नोंखौ जेबो खालामा नों फैफिनदो आयै आंनि बे गान्दानि गामियारि साखाथिनि जानानै दा बिथाङा जेलाव थानायाव जों समाजारि खुंग्रा हिसाबै आं समाजारि नेमखौल' बुंनो सानबाय जेराव बिथाङा जेलाव थानायाव बे समाजारियाव बिहा फिसाय दंखायो बेखौ बे गामियारि गोराफ्रा बा बे न'खरनि बेक्तिफ्रा बे मोनसोर गामिनि रायजो राजाफ्रा बोरै हाबा होनो हाखो बिनि सायाव एसे आङो दायखौ नुहुरदों दाना बिथांमोनहा गामियारिनिफ्राय एनअसिबो हराखै आरो डाइभर्सबो जायाखै बे समाव बियो समाजारि बेरेखा होननानै बिथांमोननिखौ आङो एसे बुंनाय जाबाय दा बे बिहामजोआ फैफिनोबा मोजां जोङो दङ बेवहाय दा बियो गावनि असे जोनोम होनाय फिसाखौ बेहा गुबुन आरो हिनजाव लाबोयोबा न'खरा बेले बेजे जायो संसार जानायाव बे समाजारियाव जों बेखौ दा नुखानाय बेखायनो बे बिहामजोआ फैफिनोबा समाजारियाव मोजां जागोन होननानै बेनो आं खावलायदों जोङो आंनि बिबनाय फिसा जायो गान्दाया दिनैहाय बिथाङा जेलाव 11 बोसोर जेल जोबथेसालियाव थानानै बिथाङा मैया दाखालि जेलनिफ्राय उदां जाबोबाय फैनायनि नायफैबा बिथाङा गावनि आंगोनि बिसि बिथांखौ नुफैनो मोनाखै दा बै समनि मानसिया मोनसोरगाव गामियावहाय हाबा जाहैदोंमोन एबा जुलि जाहैदोंमोन नाथाय बिथाङा दिनैसिम जेबो एनअसि हरनाय जायाखै गामिनिफ्रायबो जेबो गावबुरा थुबुराफ्राबो जेबो एनअसि हरनाय जायाखै बिथांनि हाबा जाखुमाहैनायखौ मोनथियाखैमोन दा बिथाङा गावनि आंगो बिसिखौहाय दिनैहाय फैफिनजानो लुबैदों आरो न'खरनि गावनि फिसाला आरो बिजामादै फिसाजो बिमा
गासिबो लानानै दिनैहाय बिथांखौहाय गान्थ्रि बिथांखौहाय दिनैहाय हांख्राय हरफिननाय जादों। बिथाङा गावनि गोसो खुसियै फैफिननो हागोन आरो बिथाङाबो गान्दायाबो दिनै गोसो खुसियै नाजावना लाफिनगोन। आं बेखौनो खावलायहरनाय जाहैबाय बिथाङा अननानै फैफिनथों। समाजनि आयेन बायदि खारनाय जागोन बेखौ बुंखानाय जाहैबाय आरोखि। आदाया दिनै जेलनिफ्राय गबोबाय अननानै फिसौफोरखौ अनना फैफिनदो बाजै। बेखायनो आं बुंदों थाबैनो बेखौहाय रायजो राजाया दायथ' लानांगौ, आफादनि मानसिफ्राबो थाबैनो दायथ' लानांगौ आरो बै गोदान हौवाखौ जेलाव गारस'ना दोननांगौ। अब्ला रायजोफोर भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों। जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।